खुलुमबाय लोगोफोर आंनि चाम्पा बे ब्लगाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर दिनै उफाय गैला आं दिनै स्पेक हमनांलायबाय नै दिनै भाइरासआ आंखौ मेगन सानानै आंखौबो एटेक खालामबाय दिनैहाय आङो मा मुलि बाहायदों नोंसिनो आं फोरमायगोन मानो होनोब्ला दिनै गोबां मानसिफ्रानो आब' नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनाबो बिदि जादों बेफोरबायदि बुंदों जायफोरनो आंनो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नांगौ आङो सिगांनो होखादों चाम्पा बि ब्लगनि फुल एड्रेस भिडिअ'हाय नाय नोंसोर नांगौब्ला आंखौ पार्सनेलि वाट्सएपफोरावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जायफोरहानाखि आंनि बायदि प्रब्लेम जादों नोंसोरो मा मुलि जानांगौ नोंसोरो मोजाङै नायब्लानो जाबाय डक्टरा मा प्रिसक्राइब खालामदों जोंनि हस्पिटालाव आं नोंसोरनो खोन्थागोन नोंसोरबो बाहायनो हागोन दिनै गोबां स्प्रेड जागासिनो दङ दिनै बे भाइरासआ गासैनावबो एटेक खालामगासिनो दं गासैनावबो फैगासिनो दङ दिनै मा खालामदों एबा आं मा जादों मुलि दिनै आं मा मुलि होदों आं नोंसोरनो देखायगोन नोंसोरनो आं मेगनखौबो देखायगोन बिराद उसुबिदा असान्ति जायो लोगोफोर दिनै मेगननि प्रब्लेम जायोब्ला दिनै आंहाबो एक्सपिरियेन्स गैयामोन मिन्थिगौ बिदि जादों होननानै नाथाय दिनै आङो अन एक्सपिरियेन्स मोनबाय लोगोफोर आंनि मेगना ओरैबायदि माने दायो खस्थ' मोनगासिनो दङ आङो न'आवबाबो स्पेक गाननानै थादों मानो होनोब्ला आंनि न'खराव गोबां परिबारफोर दङ आंनि फिसा आंनि हासबेन्ड आंनि बिहाव बिखुनजो दङ नाथाय आं बिसिनावहाय जाजानो लुबैयाखै बिराद उसुबिदा लोगोफोर बिदि जायोब्ला दिनै गोबां मानसिनाव जादों दिनै हस्टेलावबो जादों स्कुलाव जादों जेराव ग्रुप मानसि थायो बेहायनो जादों लोगोफोर दिनै बे मोनसे सन्देरो खाथि थाब्लानो बे सन्देरो दिनै आंनियावबो बेफोरबायदिनो जादों लोगोफोर दिनै पेसेन्टफ्रा फैबाय थायो मुलि लांफैबाय थायो मेगननि प्रब्लेम खोन्थाबाय थायो स' बे भाइरासआ आंनियावबो फैबाय लोगोफोर भाइरास एबा बेक्टेरिया आं नोंसिनो देखायनोसै नै मेगना नै बिदि जायो नै नोंसोर नायबानो जाबाय नै बिदि गोजा जादों आंनिया बिराद थुख्ल' मोनबाय थायो लोगोफोर ओमफ्राय मोखि खिथेबाय थायो जायफोरहा जायाखै एसे जादोंब्लानो आन्दाज खालाम अननानै बेखौहाय बांद्राय गिनोबो नाङा माने बांद्राय गाब्रायनो नाङा आंनियावबो जासिगोनदां होननानै साननो नाङा मानो होनोब्ला बे जानांगौबा जाखागोन जुदि भाइरास एबा बेक्टेरिया नोंनियावहाय सोरनिबा खाथिनिफ्राय नोंनियावहाय फैबायब्ला सोरनिबानिफ्राय नोंनाव फैबायब्ला बेयो निस्सय जाखागोन नों बेखौहाय होबथानो हानाय नङा स' जोङो गावखौनो साबधान दोननांगौ थेवबाबो आं भिडिअ लाबोखांखाबायमोन थेवबाबो आंनि जानायखाय दिनै आं मा बाहायदों बेखौ आं नोंसोरनो खोन्थागोन दिनै आङो फुङाव सिखारनाय लोगो लोगो बिराद मोखि खिथेजोब्बाय ओमफ्राय मेगना नुवासै आं जबरदस्ति मेगनखौ ओरै खालामबाय नै ओरै खालामखांनायनि उनावहाय मेगनखौ बिसिथाबनानै नायबाय आङो नायखांनायनि उनावहाय आङो आस्थियैनो मा खालामखो ओरै खालामनानै सिखारनानैहाय आङो कटन लादों नै बेफोरबायदि थुला लानानैहाय आङो बेखौहाय दैयाव सोमनानै आं आस्थे हुगारदों नोंसोरबो हुगारनो हागोन फारसेनिया जायाखै नाथाय फारसेनिखौ जोङो दांदेरलाबायनो नाङा नङाब्ला बेबो ओरै थांगोन आरो लोगोफोर स' जोङो मा खालामनांगौ बिदिनो आस्थे हुगारबाय आङो साइडनिखौ ओमफ्राय बे मोखिखौबो बे खिथेनायखौबो आङो हुगारबाय हुगारखांनायनि उनावहाय मा खालामनांगौ लोगोफोर दिनै आङो मेगननि ड्रपखौ फुङावनो होबाय नै जोंनि डक्टरफ्रा जोंनियावहाय जि साप्लाइ दं आं बेखौनो लादों फ्लक्सासिन आइ ड्रप बेखौ आं बाहायदों नोंसोरो खाथिब्ला जोंनि हस्पिटालावबो दं लांफै मानो होनोब्ला न'आव न'खर जागासिनो दङ आरो जायफ्रा जाजादों अननानै मोजाङैनो था जेबो गिनांगौ गैया माने न'आवनो मोजाङै था ओमफ्राय गावखौनो हुसियार दोन नोंनि सि जोम बिसिबांनाखि बाहायदों रुमाल हारि स्पेसियेलि जि बुस्थुखौ नोङो मेगन जे सिजोंहाय नोङो मेगनफोरखौहाय हुगारदों बेफोरखौहाय नोङो दादोनलाबाय होमब्लानो नोंनिया बे स्प्रेड जानाय नङा बे भाइरास एबा बेक्टेरियाया बेखौ कनजाक्टिभाइटिसबो होनो लोगोफोर स' दिनै आङो नै सहायनो हायैनि लोगोफोर मोजाङै खोनासं आं दहाय सैज' हायाखै बिराद सानाय मोननानैहाय थुख्ल' मोननानै आं मा खालामदों बेफोरबायदि थुला लानानै आङो नै बेबायदि खुरैयावहाय दै गुसु लादों दै गुसु लानानै आं मा खालामदों ओमफ्राय ओरैबायदि सैज' हायै जाबाय आखाइखौ मोजां सुग्रोनानै लाबाय आङो लानानैहाय ओमफ्राय नै ओरैहाय बेफोरबायदि थुला लानानैहाय मा खालामदों आं गुसु ओरै मेगनावहाय होनानै ला लोगोफोर नोंसोरबो बिराद आराम मोनगोन कमफर्टेबोल मोनगोन मानो होनोब्ला बिराद उसुबिदा थुख्ल' मोनो ओमफ्राय मोदैबो गयो मोखि खियो ओमफ्राय नैबे मेगन नैबे साइडना बुजोबो लोगोफोर नै बिराद गोजा जायो लोगोफोर बेफोरबायदि जायो स' जोङो बांद्राय सिरियास लानो नाङा थेवबाबो जों मुलिखौ बाहायनांगौ ओमफ्राय डक्टरा आंनोहाय मैयासो जाजेननायनि स' डक्टरा होनदों दिनै सानसे साननै बारा जाबावोब्ला नैबे एन्टिबाय'टिकखौ जा होनदों बे लोगोफोर सिप्रफ्लक्सासिन
टेब्लेट 500 mg ओमफ्राय माननायनि ओरै एसे माननायखायनो डक्टरा लिभ'सिट्रिजिन टेब्लेटबो हरदेरदों लोगोफोर स' नोंसोरबो बाहायनो हागोन ओमफ्राय एन्टिबाय'टिक आइ ड्रप मेगननि ड्रपखौथ' होगासिनोखा लोगोफोर मेगननि ड्रपखौहाय बहुद फथा मोननै होदों ओमफ्राय आं बेहाय होथ'नाय जायाखै मानो होनोब्ला बे एफेक्ट जायाखै नालाय लोगोफोर स' नोंसोरबो बिदिनो खालामनो हागोन लोगोफोर बांद्राय सयज' बेफोरबायदि थुख्ल' सायोबा जेनेबा डक्टरनो खोन्थाबाथ' डक्टरा निसय मुलि हरखायो माने बे सानायफोराबो खारो लोगोफोर नोंसोरबो बिदिनो खालामनो हागोन लोगोफोर जुदि थिखोना सादोंबाला नै दायो एसे खमायहांबाय मैया बांसिनमोन दिनै एसे खमबाय मेगननि ड्रपबो लानायखाय आं एन्टिबाय'टिकखौ टेब्लेटखौ जानाय जाथ'वाखै आं मेगननि ड्रपखौल' बाहायदों नोंसोरबो हामगोन सिन्था खालामनांगौ गैया नाथाय जोङो गावखौनो हुसियार आखाइफोरखौ सुबाय थानांगौ सेनिटाइजार बाहायनांगौ हायोब्ला ओमफ्राय बुस्थुफोरखौ जोङो गोदाव सोराव दोनलाबायनो नाङा जोंनि बाहायनायखौ नङाब्ला जोंनि न'खरनि मानसिफोरनावबो जानो हागौ आरो जों खाथै बांद्राय रायलायनो नाङा माने बांद्राय खाथै मेगनाव नायथाबनानै रायलायोब्लाबो बे थाबैनो जाफैयो लोगोफोर आरो जोङो सानग्लास बाहायनांगौ होनदों जोङो बेफोरबायदि स्पेक गोसोमखौ बाहायनो थिनदों डक्टरा जुदि बांद्राय जायोब्ला जोङो सानग्लासखौ निस्सय बाहायनांगोन मानो होनब्ला जोङो मैलाफ्रा बांसिन हाबनानैहाय हयथ' बांसिन जानो हागौ बे बारफोरजोंहाय डास्टफ्रा बार हाबनानैहाय स' बिनिखायनो जोङो सानग्लासखौहाय जोङो बाहायनो हायो लोगोफोर स' हामबायसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना होदो बेसेबां हायो मानो होनोब्ला बेफोरबायदि मेगननि प्रब्लेमाव अल इण्डिया जागासिनो दङ लोगोफोर बेसेबां हायो शेयार खालाम लोगोफोर जाहाथे जोङो बयबो मोजां थाबैनो हामनाय बायदि स' आं दिनै डिउटिखौ मावनो हानाय नंलिया मानो होनोब्ला आंनि मेगना प्रब्लेम आङो जुदि पेसेन्टफोरनो मुलि हरोब्ला पेसेन्टफ्राबो उसुबिदा मोनगोन आरो आंबो उसुबिदा मोनगोन हयथ' आंनि भाइरासाबो बिसिनाव हाबनो हागौ बेनिखायनो आङो दिनै डिउटि मावनाय जानाय नंलिया लोगोफोर हामबायसै